सानस्रि गुमुर बर'। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भेरगाव महकुमानि गालासुबा गामिनि ब्रेकेटआव गंखाफारा होनो जोंनिखौ। बेयाव आंहा जाथाय जानाया थांनाय 2020 मायथाइयावनो जाथाया जादोंमोन। एप्रिल मार्चआव बैसागोनि। बेनिफ्राय बेयाव आंनि आथिङा दलं खाथिनि बै गोजौनि फ्राय गेलेनानै गाहायाव अन्थाइयाव नांनानै बे गेजेर खिनियाव नांनानै आथिङा हाराया आंनि खावनै जाबाय। बिथिंदो मिलायानै फारनैबो सेम एके नङा। निथिंना एसे फिसा जादों, इथिंना एसे गिदिर। नोरै खामजोबनो हाया, खेंख्राबो खामनो हाया। बेनिफ्राय खेंख्रा खामनो हाया, एसे लेट्रिनाव थांनायावबो खस्थ' जायो। बेनिफ्राय खेंख्रा खामजोबनो हाया आरो नैया बिथिं गोथौ जालांबाय थादों। हाराया फारनै जादों आरो सिदा खामजोबनोबो बारा हानो नागिरा बिदि जायो, सायो। ओमफ्राय थाबायनायावबो एसे खस्थ' मोनो। बेनिफ्राय खामानिबोथ' मावनो हाखाया। आङो बेखौनो खावलायो जे जाहा न'आव थाखा फैसानि अभाब, अपारेसन खालामनो हायाखै। सिगां 2020 मायथाइयावनो जानाय जाथाया। दा बेखौनो आङो रायजोफोरनिफ्राय जि सहाय मोनो एसे थाइसे थाइनैबाबो आं बेखौनो सोरबाफोर अननानै होयोब्ला आंनि अपारेसन आथिं नायजानो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेनिफ्राय जोंनि EM सारमोननावबो थांदोंमोन, बिथांमोननिफ्रायबो मोनाखै। बेनिफ्राय आइमोनाबो थांदोंमोन। बेनिफ्राय जा न'आवबो दुखिया अबस्था, गोरिब न'खर। जोंहा दा सासे उन्दै गथ' फिसा दङ आरो आंनि बिसिबो दङ। बिसोरखौ आं उनाव माबोरै फिसिनो, इयुनाव थाखा फैसानि प्रब्लेम। बेनिखायनो आङो आंनि रायजो राजाफोरखौ आखाइ फज'ना खुलुमो। जि थाइसे थाइनै हरो आंनि आथिंखौ नायनो थाखाय, आं बेखौनो हरोब्ला आं गाहाम मोनगौमोन आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय। बेनिफ्राय आंनि न'खौबो नायनो हागोन, माबायदि कन्डिसन न'फोरखौबो।